आं सासे एक्टिभ वार्कारखौ आंखौ माने इउपिपिएलआ बेबायदि बुंनायाव आं दुखु मोननायावसो नैबे माने जोंनि बायद' मुनमुन ब्रह्मजों जइन जाफैनायनि मेन उद्देश्यआनो बेनो आरो आंना। PPF long live, long live, long live. मुनमुन बायद' जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद. हाग्रामा मुलारि जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद. जय PPF नै. आच्छा गिबियावनो आं नोंथांनि नैबे रादाबनि थ्रुयै माने रादाबाव माने फार्स्टआवनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। एक्सुवेलि आं फार्स्टनिफ्राय बुंनो थाङोबा आं सासे इउपिपिएलनि एक्टिभ वार्कारमोन। ओमफ्राय आंनि बिपिएफआव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आं साननै सानथामसो सिगां आंखौ मोनसे माने लाभलि नार्जारि होननाय सासे माने मोनसे इउपिपिएलनि फेसआ आंखौ माने ओरैबायदि माने पार्सनेल एटेक खालामदों ससियेल मिडियायाव। माने आं मोनसे ओरैनो सर्टलि मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन माने जों लागोनिनो पलासगुरि टु माने पलासगुरि गामिनिनो ओरै बाङालपारा साइडजों थांग्रा दालां मोनसेखौ आङो मोनसे ओरैनो सर्टलि भिडिअ माने आपल'ड खालामदोंमोन आरो माने लाइभ होदोंमोन फेसबुकआव। आं ओरैबायदि बुंदोंमोन माने नैबेनो जोंनि परिबर्तना नै सुइजारलेण्डआ बेनो नामा होननानै जास्ट आं नर्मेलि बेखौ बुंदोंमोन आरो ना फेसबुकआव आं बेखौ मोनसे लाइभ होदोंमोन। दा बेखौनो बिसोर आंखौ एक्सन लानानै पार्सनेल माने बिराद गाज्रि माने बे रादाबावबो बुंथावै खोथाफोरजों आंखौ पार्सनेल माने आंखौ एटेक खालामनायलाय आं बे दुखुआवनो माने मेन आंनि बे बिपिएफआव जइन जाफैनायनि उद्देश्यआ आंना बेनो आरोना। सुइजारलेण्ड होननानैथ' सिगां बिसोर बुंदों बे सुइजारलेण्ड होननानै बुंनायावनोथ' आं बे पस्टखौबो होनाय जादोंमोन। सुइजारलेण्ड होननायावथ' आं दिनैसिम जोंनि गामियाव आंनि नुनायाव आंथ' मोनसेबो सोलायनाय नुवाखै सुइजारलेण्डनि नामाव। आं माने डाइरेक्ट कारेन्टलि आं इसिबां मानि बुंला आं एक्टिभ बांद्राय आं गामियावबो थाया खिन्थु आं सुइजारलेण्ड होननायाव जोंनि गामियाव बा आंनि लाइफआवनो आं जेबो सोलायनाय मोनाखै आरो ना इउपिपिएलखौ बे सुइजारलेण्डनि सोमोन्दै। आं नर्मेल सुइजारलेण्ड होननानै मोनसे भिडिअ बानायनायखौनो आं सासे इउपिपिएलनि एक्टिभ वार्कारखामोन। आं सासे एक्टिभ वार्कारखौ आंखौ माने इउपिपिएलआ बेबायदि बुंनायाव आं दुखु मोननायावसो नैबे माने जोंनि बायद' मुनमुन ब्रह्मजों जइन जाफैनायनि मेन उद्देश्यआनो बेनो आरो आंना।